about Phuket P. Hi, কি খবৰ? কেনে খবৰ? Modai baidi model uncle. Modai baidi model uncle. Wow, wow, wow. Wow. Hello guys, hello. Six minutes. Oh, lantern light. Lantern light. Soर फैदों खुलुमबाय
खुलुमबाय खुलुमबाय सोर फैदों? हाय सोर फैदों दे कमेन्ट प्लिज मानसिखौ आखिनाय बायदि नुदोंना? माबा मा खालामना होदों आङो मा होनो ओरैजा माबा थायोना इनो थाफिनगोन ना एबा उनाव लाइभ जोब्बाथाय मिथिला र' ओरैनो होना नायदोंमोन आं हाय एसबि बेफोरबायदिनो थाफिनगोन ना एबा माबा लाइभ दानबाथाय बन्द' खालामबा मिथिला र' होना नायदोंमोन आं बिदिनो थागोन ओमफ्राय जेबो जायाबा सानै दं सानै सोरबा नङा दादि इयाव माबा मा खाख्राव आखिनाय बायदिसो नुदों नालाय ओमफ्राय इदिनो आखिनाय बायदिखौ नुगोन नामा? मा कमेन्ट स' जायाखै नामा? बुंगासिनो माथो खोनायाखै नामा?
साला बै